UPPL दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पष्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा। खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पष्ट बुंनाय जादों। खान्थिगिरिफ्रा मानो सिरि थादों दा बे बिथिङाव नोंथांनि UPPL दोलोनिफ्राय माबायदि स्टेन्ड? जोंनिफ्राय आवगायावबो जों बुंदों जे बयहाबो गावनि मोनथाय गावनि मोननांगौखौ बिनायनि राइट दङ आरो बियो गणतन्त्र देश आरो बेवहाय भारतनि संबिजिदा बयनोबो मोनथायखौ होनो नागिरदों। दा बेयाव बिख'नायनि माखासे नियम निति दङ, नेमखान्थि दङ, बिनि गेजेरजों बियो दा जोंनि UPPL दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पष्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा। खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पष्ट बुंनाय जादों। आरो अबस्से मन्त्रिनि जि प्रतिवेदन आसाम एसेम्ब्लियाव दैखांबाय बेखौ सावरायनो थाखाय जोङो मोन्थिदों CC2खौ हांख्रायदों। दा CC2आ सावरायनानै बोरै मडेलजों आसाम सरकारा एबा आसाम सरकारा भारत सरकारनो बे प्रतिवेदनखौ दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव सोनारो।